निउस 24 बड'लेण्ड नोंथांखौ दिनै बेवहाय लोगो मोननानै आं नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावनानै आंनिफ्राय खुलुमनाय बावबाय। दा बे समाव आं बिथां बापुराम बर' बिथाङा जाहैबाय हरिसिंगा ओनसोलनि आरो हरिसिंगा ओनसोलनि हिसाबै बिथाङा बर' हारिमुनि बेलायाव धोरोमनि बेलायाव बेबायदि थुनलाइनि बेलायाव बिथाङा गोबां बिहोमा होना गालांदों बर' माहारिनि गेजेराव आरो दासिमबो हारिमुनि बेलायाव बा हारिमुनि लामायाव बिथाङा गोबां खामानि मावदों दासिमबो मावगासिनो दं। दा थुनलाइ आफादनि नोंथांनि बिबाना बाथौ आफादनि बिथांनि बिबाना आफादगिरि हरिसिंगा दख'रा बाथौ आफादनि। दा बे समाव आं बिथांखौ लोगो मोननानै दिनै नोंथाङा फैबाय थानाय जिथु बाथौनि सान गोथार मंगलबार सान बे गोथार मंगलबार साननि बागै नोंथाङा एसे फोरमायोब्ला बा फोरमायना होनो थाखाय आं नोंथांखौ खावलायबाय। बेवहाय जोङो दिनै बे फुंबिलि गुदि बाथौ महासभानि सिङाव थानाय बे ननायस्रि माइनाव फोथारनि बे लांगोनायाव एबा सोनाब 2 नं सागुलिसार बे थावनियाव फुंबिलि गुदि बाथौ महासभानि 25 बोसोरारि रुपाथि मायथाइखौ खुंनाय नागिरदों। बेवहाय जों बे रुपाथि मायथाइ फोरबो खुंनायजों लोगोसे जिहेतु जों फैबाय थानाय 26, 27, 28 जानुवारि बे सानथामनि मोनसे मेहेरगोनां हाबाफारि बेवहाय लादों। फुंबिलि गुदि बाथौ महासभानि सिङाव थानाय बे रुपाथि मायथाइ फोरबोनि दाजानाय बानजाय आफादा गोबां बिथांनि नाजानायजों खस्थ'नि गेजेरजों दिनै बेवहाय बे सानथामनि हाबाफारिखौ खुंनो लादों। आरो बेवहाय जोङो मोनसे हरिसिंगा बियाब बाथौ महासभानिफ्राय जिहेतु जोङो फालिबोबाय थादों मागोनि 2थि मंगलबार गोथार बाथौ सान बेखौ जेरैबायदि जोङो परम्परा जोङो जिबायदि फालिबोदों बे फालिनाय सानखौ जोङो बे रुपाथि मायथाइ खुंनाय बे फुंबिलि गुदि बाथौ महासभानि बेयाव जोङो बे रुपाथि मायथाइ खुंनायजों लोगोसे जिहेतु जोंहा 28 जानुवारियाव जिहेतु बे गोथार बाथौ साननि माबाया खालारा गोलैबाय हिसाबै जों हरिसिंगा बियाब बाथौ महासभानि बे गोथार बाथौ सान फालिनाय बे हाबाफारिखौ बेयावहानो जोङो फालिनो लादों। आरो बेयावहाय जोंहा हरिसिंगा ओनसोलनि बियाब बाथौ महासभानि सिङाव 56 गं गामि दङ। आरो बे 56 गं गामिया बेयावहाय बाहागो लागोन बे गोथार बाथौ सानाव। गंफ्रोमबो गामिनिफ्राय जोङो न'खरफायाव 2 साथामहै जोङो गोबां सुबुं बेवहाय बाहागो लागोन। गंसे गामिनिफ्राय जोङो 3 गारि बेवहाय फैनायनि बिथोन हरदों। आरो बेवहाय जिहेतु मागो दाननि फिथा सिथाव जानाय जोंहा हाबाफारि दङ। बेवहाय जोङो गंसे गामिनिफ्राय 1079 फिथा 1000 एन्थाब फिथा गंफ्रोम गामिनिफ्राय बेवहाय लाबोनो थाखाय बिथोन हरनाय जादों। माने बर' हारिनि जिथु मागो दानाव जानाय थाव फिथा सावनाय बा माइरंजों सावनाय फिथा दा मागोआ जिहेतु जानायनि मोनसे फोरबो एफा समनि गेजेरजों मावनानै जानायनि मोनसे फोरबो जेला बेबायदि समावहाय नोंथांमोना गासै रायजो राजाफोरखौनो गामि गंफ्रोमबो गामिफोरखौ बेबायदि बिथोन हरदों नङा होमबा? आरो मोनसे निउस 24 बड'लेण्डनि नायगिरि नोंथांमोनखौ आं खावलायदों नैबे सागलिसार गामिया मोनसे फरेस्ट गामि आरो बियो दासिमबो सरकारा बेखौ रायजो राजाफोरनो पट्टा होआखै आरो फारसेथिं दैनि बेयावहाय राहा गैया। ओरैबायदि माने बिथांमोना गोबां दुखु दाहाजों बेयाव रायजो खुंनानै जादों। दैखौ भुटान हाजोनिफ्राय बिथांमोना बोहैहोनानै लाना फैयो आरो बे बोहैहोना लाना फैनाय जा दै बे दैजोंनो बिथांमोना जिउ खुंनो गोनां जाहैदों। नाथाय दिनै सरकारा बिटिसि सरकार मोनदोंब्लाबो बा बिटिसि सरकार दङब्लाबो बिटिसि सरकारनिसिम बे जायगाखिनिखौ मेगन होयै बायदि नुनो मोनदों। बे बेलायाव नोंथाङा मा बुंगोन?
बे हानि बेलायाव आं बेसेबां गोथौसिम बुंनो हानाय नङा खिन्थु बेनि सानैसो दैदेनगिरिफोरनिफ्राय आं मिथिनाय बायदियै बे हानि खामानिया फ्राय प्रसेसआव दङ होननानै रायलायनायनि गेजेरजों मिथिनो मोनदों आरो निस्सय जों आसा खालामदों बे जिहेतु जोंनि बे ट्राइबेल बर' माहारि बे ओनसोलाव रायजो जानो लादों बे निस्सय बे सानसेबाबो जोंनि बिटिसि सरकारानो जा आसाम सरकारानो जा बे हानि खामानिखौ निस्सय मावफुंगोन बे जोंनिफ्राय खावलायनाय आरो आसा दा बे समावहाय बे साननि जिथु गोदानहै बेयाव लुफैनाय मैखोम बर' गामि बे मैखोम बर' गामिया दिनै बाथौ हाबनाया दिनै 25 बोसोर जाफैबाय 25 बोसोर जाफैनानै बिथांमोना दिनै नैबे हालामाव नैबे जायगायाव नैबे फोथाराव बे रुफाथि मायथाइ खुंनो हालायनाय जाबाय बे समावहाय बे रुफाथि मायथाइ खुंनायनि बे जिथु हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों दिनै निउज 24 बड'लेण्डआ नैबे जायगायावबो जे मैखोम बर' गामि बेखौ आं नोंथांमोननि खाथियाव दिन्थिनो नागिरदों नायगिरि नोंथांमोन दिनै बर'आ ओरैबायदि जायगायाव गैया नङा ओरैबायदि जायगायाव साग्लोबना दङ नैबे मोनसे हाग्रा गुदु हाग्रामोन बे गुदु हाग्रानि गेजेरावनो बिथांमोना रायजो जानानै दिनै माने ग्रोम ग्रोम बर' न'खर जाबाय नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेनो जे बे जायगानि सोद्रोमाफोरा बे जायगानि सुबुंफोरा दासिम सरकारनिफ्राय जेबो माने अनसुंथाइ मोनाखै आरो दैनि बेबस्था मोनाखै फारसेथिंहाय हानि कुनु मोनसे डकुमेन्टस बिथांमोना मोनाखै बे बेलायावहाय आंनि चेनेलनिफ्राय बिटिसिनि जा अथ'रिटि बे बिटिसिनि अथ'रिटिखौ जाहाथे बर'आ गोग्लैसोना थानाय मैखोम बर' जायगा बेफोरखौ जाहाथे नायबिजिरनानै माबा मोनसे राहा लायो बेनि सायाव आंनि चेनेलनिफ्राय खावलायहरबाय दिनैनि आं बिथां बापुराम बर'जों जा दान्दिसे मोगा मोगि बे दान्दिसे मोगा मोगिखौ एसेयावनो दोनथ'नो होननानै सानबाय गोजोन्थों।